सुबह सुबह पूरा गाय माता लोग के लिए आज पूजा करने वाला है। देखो इधर माला लगा के रखा है। सुबह सुबह पूरा गाय माता लोग अंदर है उधर। ओ आज इन लोगों को नहलाएगा इतना देर का बाद। इन लोगों को भी दाना दे दिया है सुबह सुबह का। और इधर भी है, ये देखो इधर दो ठो और अंदर अभी मॉर्निंग का टाइम है ना। सुबह सुबह उधर हमारा घर है, बाहर निकल के देखा, उसको देने आया था। अभी जाएगा फिर गाय माता लोगों को नहलाएगा। दा एप्रिल 14 14 तारिखनि मोसौ थुखै खालि मोसौ थुखैहांदों आरो ना। कालार फोनग्रोदों मोसौखौ, ये आदार होननानै जानोसो नागिरगासिनो दं। उबाय गान्दानि बादि सालायखौ लानानै। दे देलाय एसे साफा नुदो जाम्बालाय। ओइ बाबाया फोनगासिनो दं आरो ना। बाबाया फोननानै गोसोम खालामजोब्बाय आरो। मा जाखो थै सिद्दा एबार नोंसोरखौबो थुखैनि। होलागाय मगसे मगसे हो। माखाया मिथिनानै खारखादो डाइरेक्ट। ओइ र' मेले मेले मेले। एप्रिलनि 14 तारिखआव दुगैनांगौनो, नङाबा नोंसोरबो दावखा जागोन। ছাগলী একদিনে 10টা পোৱালি দিবি দেই। दा खैजिमा हाननो फैलायबाय आरो ना। मोसौ थुखैखांनायनिफ्राय दा खैजिमा हाननोसै। एकदम बारियाव फैदो आरो ना। फोथार माने साइड साइडआव बबेबा औवा दं। नङा जोंना हारबो ओजों फै, ओइ जिं फै। बेयाव खैजिमा दाख्लै नुलांदोंमोन एवनाय, ओजों नायनो फैदोंमोन आरो खैजिमायानो गैया। दा थांफिनसै आरो जों न'नि साइडखिजानो न'आव दंमोन। यहाँ का स्विमिंग पूल इतना अच्छा है देखो। दा बल जोनायाव खें खें हरबाय थागोन दे बबावबा हाबना थानानै खानायाव। बढ़िया बढ़िया खैजिमा माता लोगों को मिल गया रे बाबा इधर। बाल्टी का लाभ इधर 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 देखो देखो। बोरै नांदो खैजिमा जर जानानै मोजां ना? औ मोजां मोनदो। ओइ बोरै मोनदो अरजानानै? खैजिमा माखायानो बोरै नांदो? 1 कुन्टेल होलायबाय इयाव। एबार जों थांलायनोसै। खैजिमा हानग्राफोरा आया माबादि हरदो सैमाफोर। आइदै जानजियावनो हरदो। आया फाग्लासो बब' आया गोदना मानि मा जन्थ्रनाय मन्थ्रनाय बिलाय
जों हरदो माथो bagore iya बोरै मोनखो खैजिमाजों होसो जानानै मानसियासो खैजिमाखौ होसोयो इयासो उल्था होसो जायो sibu dong mana nih sibu wait baby ini tuh ya Jagain bener mak. Nơi asal fैनानै डाइरेक्ट खैजिमाखौसो हमफैखाबाय आरो ना ओमफ्राय आंना आखायावनो हरबाय नै नै बिसि मोनबाय आरो ना खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनजासिगोन आरो ना आयदा